मा औ बै ओरैनो माथुरि बायदि खोनायसोनदां ना माबा माथुरि गोजौ ए बिदि होजोबनाय औ हांसो गुफुर फारौ गुफुर नांगौमोन बै दैयाव नांगोनहाय थांखु थानायाव नांथ'लानो सोलावनांगोन देबाहाय ओरैनो दै बाहायला बुंफोरनाल' सा दंनो खाथियाव होजों दैयाव नांगोन ना हिसाब लाजाखाया अभार नांखागौ बाहायदों आं नायबाव हिसाब बारासो खरस खालामनाया थिखा खालामनांगौ आग्लायलायनाय